बहाबा थांलायनोसै खनसे टेम्पालिखौ नायनि नैबे बुलेटजोंनो मारिलांसै दिनैहाय बलेर'खौ लांथ'वा टेम्पालिया जोंना फिसाबो ओइ ओंखारलाय आदराव रेडिखाय बाल आदराव लाबोनांदों अबा दस्रा जायगायावहाय फिसा जादोंमोन ओमफ्राय जों नागिरनानै बोखांना लायबाय ओमफ्राय फिसाखौ लाबोग्रोनानै दोनफैबाय नालाय ओमफ्राय गावहा रागा जोंनानै थाबोदोंमोन ओमफ्राय बामनानै लायनांलायबाय नै बामनासो लाबोनांबाय जानलाथ' बिलाइ फैदों फिसा टेम्पालि जालाथा नै जि मोजां मोजांखा गथ'फ्रा माब्रै जादों टेम्पालि नैलायथो फिसाफ्रा नै मासेया अयथासार सलिदलै मा बिलाइ बिमासो बाव बिमा बियो ओमफ्राय बिलाइ बिफा बियो नैबे ओमफ्राय नैलाय नोंसालाय बिमासो बाव बिमा गोजा बिमा मानै बिमायानो माथामखा नै मासे अयथासार सलिदखा आयो ने थां टेम्पालि थां बेयाव थां आयै बामनासो दिखोबावनांगौ थोद जाम्बि थां न' आयौ एफा गाज्रि उन्दुसिनगोन दे मामु जाद' माब्रै जाला थोद जाम्बि ओरैबायदि आदर आयु थोस नै माबायदि थादों हनै दुखु मोनबायदां दे थाथों खोबना दोनसै एसे जाबाय टेम्पालिनि फिसाफ्रा नै मासेया हले सलिदखा बेखौ हरनाय जानाय नङा गुफुर गोसोमखौ माखासेखौबा दानो माबाखानो हागोन कन्टाक्ट खालामखानो हागोन बे मासेखौ मोना मासेया बिमा बायदि बै मासेयाबो बिमा बायदि साला जाना रोनोल' गोलोन्दिं उन्दुजोबना दङ ओइ कुथि साननै जाबाय गुबुन मोनसे जायगायावसो साला जायगा लाहैदोंमोन ओमफ्राय बेयाव लाना फैनायाव खुद्रिना थाबोबावो बिमाया ओरैबायदिखा साइसखा बामना लाना फैबाबो जाया ओमफ्राय बामनासो लाना फै जाया माने बामना लाना फैनांगौ बिदि आरोखि ओरैबायदि असाइसखा खम्बलानो थांनि एसे बाहेराव सेरा रानदनाखै जाखेदालाय मिस्टार जाखेद गैला बिराद बोसोर जाबाय बे उडलेण्ड माबायाव बायनायमोनबो सिलिगुरि बिराद बोसोर जाबाय बोसोरसेथ' गाननायानो जायाखै बेखौ जानाय नंला देग्लाय बोसोर खननैसो गाननानै गोदान लाफिननांसिगोन जानाय नंला बाहेरायाव ओंखारलांनि न'आव मालाय बेसे थाबावनाय टेम्पालि गथाय गेलु टेम्पालि आमुगर टेम्पालि बहाबा बेरायलांबाय बे साला होलाय टेम्पालि नैलाय उफैदों बियो थारमाने फैदा टेम्पालि न'आव फैदा टेम्पालि मोनजाखागोन लानजायसो मावगासिनो दङ बिदिनो जानोबा हले बेदर ना बेदर बिदिबानो ल'नो नांगौ बिनि अनगायै जेबो गैया साला दाखालि मासे लाबोबावदोंमोन अक्सिजेननिया मा जाखोथाय थैजाबाय फैद' फिसाया नोंना दा सोरजोंबा लाना थांजागोन अमा मासे दङ ओरैबायदि उपद्रब खालामो ओंखाम जानो फैयो अमाया थांबाय गावनि जायगायाव गुदु खालामबाय बे खोथा मानिया न'आव रावबो गैया नै बावहाय
आरो नङाबा बै खनाखौ बे दंफां बे बिफांखौ एसे साइड खालामना होनांगौ बे खनायाव थाथारगोन बियो जेरावबो थाङा रावनोबो ओंखाम जाहैया जै ओंखाम उखैबाय नै बिसिनो न' खाथियाव मानसिफोर दंखाय खेंखाय हैलाबाय थागोन एं गाबहैबाय थागोन बेफोरबायदि आरोखि ओमफ्राय सैमाखौ नों जुदि थिग खालामनोब्ला ना आरो गोरा खालामनोब्ला नोंनि खुगानि खुदैखौ होनानै होबाय था जेब्ला ओंखाम होगोन बिनि सैमाया नोंजों गोमोन जाया नामा जेबो मुलि थुलि होनाङा सानफ्रोमबो दांग्लिबाय थानांगौ दरखार गैया जेब्ला नों ओंखाम होगोन खुननैल' हो बे सैमाया नोंजों गोमोन जाया नामा ओरैबायदि रागा खरा सैमाब्लाबो बे नोंनि खुदैखौ मोनजाबाथाय बे गैला आरो बे मोननांगोन बेफोरो आरो रागा खरा खालामनोब्ला एसे बेलेग धोरोमनि खालामनानै हो बे सैमाया रागा जागोन ना जाया बेफोरबायदिया हाग्रायाव थानाय मोनबाथ' बे सैमाया जोंजों थोनाय नङामोन जों जानोसो फिसियोमोन बर'फ्रा अमाखौ जानो फिसियोमोन ना जों अमा फिसियामोन केम्पआवहाय मा फिसियो सैमा बिमा गोजा माब्रै माबा गाहाम फिसिबाय दा ओमफ्राय जै समबो सफैबाय गामियाव लांबाय होनानै फैबाय अखानायै लानानै ब्लड फैलायबाय दोनफैबाय जै फिसा जाबाय देरबाथाय मानै गाहाम सिथारबाय माब्रै बिमानि फिसाया खयथा जागोन ओंखामाथ' होंगो दोंगो आग्लायो दालिल'बानो बे आरोखि बेखौ जाना फुंख्रुबलायनानै थायोमोन 10था गाहाम 15था गाहाम बिदि जायोमोन आरोखि जों फिसाया बिराद बुरजा जाब्लाथाय बुन्दाखौ मासे गाहामल' दोनबाय बा मानै गाहामल' दोनबाय मारिबाय आरोखि बिमायाबो अब्लाना मेजेम जाहैबायना गाइखेर नागारबा जै मेजेम जाबाय थ'आथ' देनानै मारियोमोन जों केम्पआवहाय गोदोहाय बिराद गोबावसै जायैया ओरैनोलाय सैमा बेदर जाब्लालाय जेबो सुवाद गैया बेदराथ' गावबा गाव बेदर सेना थाखायो नों जिबौआनो होन सैमायानो होन अमायानो होन गावबा गाव सेना थायो आरोखि एबोले जे सैमा जाब्ला इदि जायो बे नङा जों गासिखौबो हायो जों उन्दैनिफ्राय हेबिट गैयाना जिबौखौब्लाबो नुब्लानो जिबौसो दादां अरगोन ना बेफोरबायदि अरोबो थैयोबो आरो बेखौ जायो नामा जोंहा उन्दै जोनोमनिफ्राय जानाय हुदा गैया नुबानो मुगैनाय हुदाया दङना बे आरोखि दा जोङो दा बहुत कमेन्टआव लिरना हरलायगोन होमबाथ' मानसि बेदरखौबो जाजागोन बेफोरबायदि आरोखि नों बेखौबो नों हेबिट थायोब्ला बेबो थोनाय नङा बेफोर सम सफैगोन जेला सम सफैयो अब्लानो समाव मानसि बेदराबो थोस्लाबनाय नङा दा जिबायदि सोलिदोंना दा जाय धोरोमजों सिथाबना थाग्राफोरना हिन्दुआनो जा ख्रिस्टियानानो जा बा बायदि रोखोम धोरोमनि मानसिफोर बेफोरो माने एसेब्लाबो उसुबिदा मोननो हागौ खिन्थु जेबो गैया सैमा बेदरखौ जोंनि आसामावसो मानसि खि जायो मा जायो ना खिन्थु गुबुन नर्थ इस्टआवहाय मेघालय होन मेघालय होन मणिपुर होन नागालेण्ड होन मिज'राम होन त्रिपुरा होन ना बेफोर स्टेटआवहाय बिसोरनि सैमाफ्रा मालाबाबो खि जाया ओरैबायदि मोजां नांगौला आंनि जाखोन्दाखौ आं फुरा जानांगौमोनब्लाबो ओंखामखौ फुरा जाया 50% आं सैमानो दोनगोन बेफोरबायदि आसामावसो ना है सैमा नालाय सैमा दुम्मा दुम होगारो बेफोरबायदि आरोखि थ' नैबेखौथ' दा बिराद गोबावसै जायो आंबो सैमा बेदर जायो गोबावसै माने सप्ता खनसेल'नो जाबाय जानायाबो बेफोरबायदि आरोखि थ' गोलाव जाबाय ब्लगाबो बेनो बाय